नुबाय थानाया इयो जाहैबाय नि गुदाम माने दामि दामिनि बाइक इयाव माने माबा खालामना दोनफैयो आरो नै इयो मोनसे जाहैबाय माबानि बिस्कुट मेगि बायदिसिनानि इयो गुदाम जागोन इयो दा सोलिबाय दंथ'यो दा बर्थमान सोलिथ'वाखै नायनो हागोन पुरा स्रिं स्राय एख' न' बां गैया अल राउन्डार माने फेक्टरि गोजा नायनो हागोन आरो लामाफोरखौ नायनो हागोन नै माबायदि जाना दं लामाया थिग नङा खिन्थु लामाया बिराद गाज्रि जाना दं एकदम अखा हानानै हाब्रु जासोगारो नै जाहैबाय जोंना गुल्लु भाई भिडिअ बानायगासिनो इबो दैखौ नाय माबायदि लेथ्राथार नुवाखै नैबो सब फेक्टरि गोदान बानायजोबगोन इयाव गाइस सेस गाइस नै लामाया थ' गाइस जोङो कम्पानि बारबोनानै नै खाथियाव मोनफैलायबाय नै जाहैबाय बेबो माने माबानि कम्पानि प्लाइबर्डनि कम्पानि नायनो हागोन पुरा बिस्कुटनि कम्पानि ब्रिटानिया ओइ नै जों माने इखिजा थाङासै जों इखिजा थाङासै जों इखिजा थांबाय थायो सानफ्रामबो दिनै माने जायगाखौ सोलायबाय नै लामाखौ फैदों जों ओरैहाय नायनो हागोन पुरा जायगाया खालि खालि गोजा ओइ जाहैबाय ट्रेन लामा इयो नुहरबाय थानाया ट्रेन लामा बेयाव नाफोर मोनगोन खोमा बिलोआव दैया बिराद स्रां स्रां नाया माने पुरा साफा बार बारदो एकदम माने नायनो हागोन गाइस माने बिराद थान्दा थान्दा बार बारदो स' नायनो हागोन नै बिलोआ मार गेदेर जेने तेने बारबाय बे लामाखौ नैयाव फैनानै आथिं आखाइ सुफैदो इयाव फैनानै दैयाव बिराद हाब्रु नांबोजोबदोंमोन नाय गाइस माबायदि नुदो पुरा अखा हां हां जादों दै बोथोरा जों माने दिनै लामाखौ बारस'नाय जाबाय आरो ना दिनै माने मानो होनना बुंबाथाय माने एसे ओइसा जों थांनायाव प्रब्लेम जादोंमोन गोजानद्रायबो जों दिनै बारस'ना सर्टकाट फैदो आरो नै जों रेल लामाखौ मोनफैबाय इयाव देखायगोन आं नोंसोरनो माबायदि नै बिलोखौ नायसै ना मोनगोन दै इयाव गेरेन्टि ना मोनगोन नै दैखौ नाया माने इयाव पुरा ना मोनथावथाव दै दा जों इखौ बोरै थांगोन जों इखौ जायखिजाया माबा मोनसे बुंनांगोन नामा इखौ बारस'नायनि मोनसे लामा बानायनि आङो इखौ बारना थांथारनांगोन ना इखिजाय ओइ नै ट्रेन लामायाबो इनो स' इयाव जायगाया माने मोजाङानो ओमफ्राय एसेल' मा प्रब्लेम जायो माने थांलाय फैलाय बाजार बायदिसिना खालामनायाव एसे प्रब्लेम जायो माने जायगाया ओरैनो मोजाङानो नायनो हागोन नोंसोर पुरा सोरगिदिं फेक्टरियानो फेक्टरि गोजा स' दिनै गोबाव सम जाबायमोन आं ब्लग आपल'ड खालामनो मोनथारिया थ' गाइस आं दिनै नोंसोरनो बे ओनसोलनि जायगानि पुरा माने डिटेल्सआव आं नोंसोरनो खोन्थागोन माने माबोरै जायगाफोरा नाया मानो एसे माने सोलाय सोलाय जायगाबो बेरायनांगौ आं माने ओरैबायदि जायगायाव फैदो माने पुरा मा होनो इखौ गुवाहाटियाव गोलैस्लाबायो गुवाहाटिनिफ्राय ओरैहाय एयारपर्ट लाइनाव फैनांगौ गुड इभिनिं गाइस नै रेल लामाखौ नाय रेल लामाया